बाक्सा जिल्ला मुंख्लंगारि नखर आफादा सानसेनि हाबाफारिजों आफादनि 30 बोसोरारि जथुमा खुंफुंदों। सोलिफु मार्च दाननि गेजेराव 400 सा मुंख्लंफोरनो नखरफायाव 5 लाख रां होनो थांगासिनो बुंदों एम राकेश ब्रह्मआ। दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बाक्सानि सुबानकाटा मागो मेला फोथाराव बाक्सा जिल्ला मुंख्लंगारि नखर आफादनि जथुमा खुंफुंदों। जथुम्मानिनो गेवलां सावराय मेलाव बडलेण्ड मुंख्लंगारि नखरफोरनि सरकारनिफ्राय मोननांगौ अनसुंथाइनि सायाव गुवारैनो सावरायलायनाय जायो। हाबाफारियावनो जर'खायै बाहागो लानानै एम राकेश ब्रह्मआ सोलिफु मार्च दाननि गेजेराव 400 सा मुंख्लंफोरनो नखरफायाव 5 लाख रां होनो थांगासिनो होननानै बुंथियो। लोगोसेयैनो जर'खायै बाहागो लाबावो बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर' आरो मिरु मुंख्लंगारि नखर आफादनि आफादगिरि रिंखां बसुमतारिया। बाक्सा डिस्ट्रिक्ट मार्टियार्स एसोसिएशनर এটা ফাংচন এটা আছিলে। ফাংচন মানে অৰ্থাৎ একেলগে দুখ সুখৰে এটা পৰিৱেশ যেটো চৰকাৰৰ লগত পাবলগীয়া যিখিনি আঁচনি ইয়াৰ বিষয়ে অলপ ইয়াত চৰ্চা হৈছিলে আৰু ইয়াত মই আজি অংশগ্ৰহণ কৰি পেলাই মই খুব আনন্দ অনুভৱ কৰিছোঁ। কাৰণ 6000ৰ ওচৰত আমাৰ বডলেণ্ড মুভমেণ্টত মানুহ ইয়াত মানে নাইকিয়া হৈ গৈছে। গতিকে এই ফেমিলিৰ লগত এসময় একেলগে থাকি পেলাই মনত খুব এটা আৱেগিক এটা পৰিৱেশ এটা সৃষ্টি হৈছে। আৰু যেহেতু আমি বিটিআৰ চৰকাৰে আমি এই মানে আমাৰ যি মানে এইটো মাৰ্চ মাহৰ আমি 400 ফেমিলিক আমি 5 লাখ টকাকৈ এইবাৰ দিবলৈ গৈ আছোঁ। তাৰে বিষয়ে মই এই ফেমিলিবিলাকৰ লগত এই কথাখিনি শ্বেয়াৰ কৰিছোঁ। ভাল এটা পৰিৱেশ আজি চবনকাটা এই অঞ্চলত চলি আছে, সেইটো মই অনুভৱ কৰিছোঁ। दा বিশেষভাৱেতো जों दा बेखौ डाइरेक्टलि बुंनो हायाखिसै। दा जिहेतु जोंना सरकारनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जाफोर बुंनाय खोथा बिथांमोना बुंदों जे थाबैनो बेखौ लाबोनानै होफैगोन आरो बे लाबोना होफैनाय दायित्वआ जिहेतु बिथांमोननि सायाव। दा बिथांमोना जेब्ला जों थाङो बिथांमोना बुंदों जे बेखौ थाबैनो होनायनि बेबस्थाखौ लागासिनो दङ। नोंथांमोना सिन्था खालामनो गोनां गैया, जे बेखौ होनायनि गथाय लाहार फाहार जाजोबखाबाय। साननैसो उनावनो स्टेट गभर्नमेन्टआ रांखौ हरगोन। खिन्थु दिनैसिम जिहेतु लासै फासयलांगासिनो दङ। दिनैनि जिथु आफाद बे आफादनि गेजेरजों मोनसे खोथा खोनानो मोनदों जे खमैसो होलांगोन होननानै बुंलायबाय दिनै। दा साननैसो आगोलाव हेमन्त बिश्व शर्माया गाव खुगाजों बुंदोंमोन जे 2000 सासेनो होगोन। आगोलाव जिहेतु 300 350नो होलांनाय जाबाय। दा बाखिखौना लासै होगोन होननानै बुंदोंमोन, जिहेतु बिथांमोननि लिस्टआ क्लियार जायाखै होननानै। दा बिथांमोना दिनैनि मिटिंआव जिथु खोनानो मोनबाय, बेयाव बिथांमोना बुंदों जे 400 होगोन, एसे खमायलांगोन, बेखौ जों क्लियारहै बुजिना मोनाखै। आरो बिथांमोना जोंखौ जिहेतु बुंहरदोंमोन नोंथांमोना दिनै एसेबां हाखु दाखु खालामनो नाङा, होगासिनो दङ, साननैसो उनाव जों क्लियार खालामगोन, नेथ'दो। बे कारनाव जों नेथ'दोंमोन आरो साननैसो नेथ'बावगोन। जुदि बिथांमोना मोजाङै होआबाथ' जों लामायाव ओंखारनो गोनां जागोन। कारण मुंख्लंफोरखौ जिहेतु गिबियाव सुबिदाखौ होनाय बा सिबिनाय बिथांमोननि दायित्वमोन, जों बिख'नांगौ खोथा गैया। मुंख्लंफोरनो जाहोगोन होनना गावसोरानो एकर्डआव लाखानाय आरो बिथांमोना खुगाजों बुंखानाय। बे मुंख्लं नखरखौ नायफिननाय बिथांमोननि दायित्वमोन। दा बेखौथ' जों बिनांगौ खोथा गैयामोन। दा बिथांमोना होआबाथ' जों बुंनांगोन, बेखौ जों क्लियारहै बुंनो हानाय नङा। दा बिथांमोननि साननैसो उनाव जों खबरखौ मोनगोन बिथांमोना थारैनो बेसेबां सुबुंनो होनो थांगासिनो दं। दिनैनि आफादा बुंलांदो जे 2023नि गेजेरावनो गासै मुंख्लंनो होजोबगोन होननानै। बेयावबो मोननै आं गोनो गोथोखौ मोनदों। खेबसे बुंदों जे 400 होगोन, 400 होयोबा 6000 जों बिथांमोना डिक्लेयार खालामलांदों। 6000 जों मुंख्लंनो माब्ला 400 माब्ला फोजोबहैगोन? दा बेखौ बिथांमोना माब्ला बे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जा मोननांगौ रांफोर बेखौ माब्ला लाबोनो हागोन? दा बेखौ आं बुंस' हायाखै। आरो मुंख्लं नखर बायदियै जों जिहेतु मुंख्लंनि बिनिमयआवनो बे माबाया जादों, एकर्डफोरा जादों। बिथांमोननि नखरनि लोगोसे बिथांमोननि जा सिमां, बे सिमांफोरा गासैबो जिहेतु एकर्डआव ज' जानानै दोङो। बे एकर्डआ जायोबासो बे मुंख्लंनि सिमाङा जाजोबगोन। दा बेफोर गासै दफाफोरखौ थाबैनो मावफुंजानो लुबैजागोन। आरो जुदि थाबैनो मावफुंना होआबा जोङोथ' ओंखारनो गोनां बायद' जागोन बा खुगा सिनो गोनां बायद'। नाथाय जों मोनसे गावनाव सिरियै दं। दिनै मुंख्लं नखरफोरा जुदि ओंखारनांगौ जायोबा जोंनि बर' हारिनि गेजेरावनो मिनिगोन गुबुन हारिया। जे दिनै मुंख्लं नखरफोरा गावनि मोन्थायखौ बिनो गोनां जादों। बिदि होननाय लोगो लोगो गुबुन हारिया मिनिगोन जे बर'फ्रा गावनि मुंख्लंफोरखौ सिबिनो रोङा होननानै। दा बेखौनो हयथ' स्टेट गभर्नमेन्टआ नाजाबाय थादों, मोजाङै हराखै। गावसोरनियाथ' होनानै लायो। हारसाफोरा जितु मुंख्लं होननानै माबायाव बुंदोंमोन,
बिथांमोननो होजोबना होलांबाय बेनि सायाव मा बिफाव लानो नागिरदों नोंथांमोना बिफाव मानिथ' दायित्वआ जिहेतु बिथांमोननि सायाव दा बेबायदिहाय जुदि बिथांमोना जेबो लायाबाथ' जों लामायाव धरना कार्ज'खौसो लानानै ओंखारनांगोन आरो अनलि फैसानि थाखाय नङा जोंहा बुंनांगौ नै बिसोर बिटिआरनि जा एकर्ड दफा गासैबो जाफुंनांगोन एनडिएफबिनि जायफोर हमजानानै थाबाय जाय सोद्रोमाफोरा दिनै गोदाव सोराव जानानै दं खुनु संस्थापन मोनाखै बिथांमोननि गासै संस्थापन बिथांमोना थाबै खालामनांगोन आरो खालायाबा जों बुंनो गोनांखौ धरना कार्ज'खौसो लानानै जों बिटिआर गभर्नमेन्टनिखौ बुङा स्टेट गभर्नमेन्टआ जिहेतु एकर्ड खालायदोंमोन सुक्ति खालायदोंमोन बिथांमोनखौ जों बुङो